थाङा दुगैनानै फैदों हनै दासो जोंनि जे खस्थ' नायै नै इमान गाहायाव दुगैनो थाङो मालाय नै खारबाय हेल' एभ्रिवान खुलुमलायबाय नोंथांमोननिफ्राय फिन खनसेबाव आरो बयखौबो आंनि चेनेलाव बरायफैनाय जाबाय ओमफ्राय जा थिंखि देबाय दङ आरो ना खोनाफैदों ओमफ्राय आङो औवा लायनो थांनो नागिरदों आरो ना स्टार फानलायगोन आरो ओमफ्राय नै इसानाव दिंखि देबाय दङ ओमफ्राय आं इसानाव थांनो आरो ना लोगो लाना लानो थांनो औवा ओं दहाय आयंखौ माबानो होदोंमोन ना खारै माबा जिरदो खारै आयंआ मुदुफुल दंफांनि खारै लागाबो दिनै लागायगोन दिनै 1 तारिख ना बोरै आया दिनै फैदों जानो दङ आं लांनो फैबाय ओंखाम संनो नागिरदों आरो नायाबा जाया आं हाया आं रोंगोन ना सिथा टकाट' आं दानि हर ओइ बस आं आन्दायलाजोब्बाय आरो ना औवाखौ माबायदिखौ नांगौ आन्दायलाजोब्बाय आङो बेयाव फैनानै गसंबाय थाबाय ओमफ्राय आंहा खारै जिरबाय दङ आरो आयंआ दानबाय दङ लांस्लाबनाय स्टार लायनोसै जोङो स्टार गुबुंले नुजोब्बाय हाय होय गिसि इमान टेस्ट আছে তোর Hey guys, wawan bayangin. Basta bago jir. Lago kaya na. Tanot hang say. Wah ni na bara nang kaya ni. Oh ay jangan kalau jangan dong. Wah nang. बाप को भेज तेरे बस की बात नहीं Guys. Guys, jangan star lah yang bayan ini. Business yang bayan. Tarik ini empay hebay. Itu mah thonan simple na. Ini ada beberapa jangan star hebay. Tarik dengar ni. Khas dengar na. Ini star.